Sigang ni simi saklaijamani bisingtino tini srangsana bubakra khor agulibo kokborokno tui hanang finang khlaijakmono khadomung phunogoi lahar Kwlwi Rekha Tisf rok salkisa sigang CBSE bodo kokborokno bangla script baike masrengnai hinui notice dekhlaijakmani aphoni simino roman script baibo rengsringnani bagai haste gnangei khorang pesamani sep khlairinani bagai Tisf rok abo haikino srangsalo hastini reng tangpedini dagi phani thani kaisa kotol lahar himboto khlaimani yagulo deputation Relaikha aro aguluni juda juda rengnok kotoni te rengnok ni poriwoi tongnai rengsringnai rokbo phai manjaka himbotonno teidolka Tisf ni naikol phang eba MDC borom gnang Sodagar koloi manjaka David Murasing Pitor Deborma te manjaka khajam hastini Tiprasa hamkrai mantri Mebar Kumar Jomatiabo बेला तिबर कहम जों दिनै Tisf नि बिसिंथि दिनै मानि kokborok जिनि बासानो थांनाय सालो दिनै राज्यनि बरम गोनां मन्त्रि रामपद जमातियानि बिसिंथि जे kokborokno बांला हरबाय कुइसन पेपार स्रामदि होनै जे साख्लायजांमानि बनो जों अपुस खायै जों बांला स्क्रिप्ट बाय सिनायनि बेलाखिनो टेक्ट अबनि बागै जोंनि तिप्रासा बेसिरभाग छात्र रक बरक नायो रोमान स्क्रिप्ट बेलायनो सहज के kokborokno सैमानो रोमान स्क्रिप्ट बाय बेलायनो सहज के जे कुनु जे सैना मुचुमानि बखानि म देखेनो kokno सैमानो हिनै जों दिनै रोमान स्क्रिप्ट नसि kokborok बाय जोंनो दिनै क्वेश्चन पेपर मा खालायनाय जेतु चिनि भाषा चिनि इच्छा चिनि भाषा जों चिनि kokno जों सानाय जोंनो सुनिया कारै जे रामपद जमातिया बरम गोनां मन्त्रि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार ब चिनि लोकनि मतामत सिंयावै राज्यनि स्टुडेन्ट जारा kokborok सानाय तिप्रासा स्टुडेन्ट नंनि मतामत सानियावै साक साक मन मानि खायै ब जे स्क्रिप्ट हमानो जों बेलायकेनो अपोज खालायो जों बेलायकेनो सेलेंमु जानगो बनि बागै जों एपिल खायो सेंट्रल बोर्ड अफ एडुकेशन न जाहाते चिनि kokborokनि क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट बाय अबनो खायना नेंथुं बांला हर बायबो खायना नेंथुं ताय देवनागरी बायबो खायना नेंथुं हायपनो जों नायो चिनि kokborokनो रोमान स्क्रिप्ट बायबो कायसा ऑप्शन नागना नेंथुं हामबाय सक्सेसफुली चिनि Tisf कायसा मास गेदरिंग खायका ठिकनसा कायसा मास गेदरिंग गेदरिंग रैलीनि बिसिंथि जों एडुकेशन डायरेक्टरनि थानि चिनि मेमोरेंडम साबित खायका बुसकांनि सालो जाहाते kokborok जेटा चिनि मानिक अबनो रोमान स्क्रिप्ट बाय जोंनो ऑप्शन कायसा रिना नुथुंनै अ जागाव चिनि बरम गोनां लाई थांनाय चिनि मन्त्रि चिनि सार मेबर कुमार जमातिया दङ चिनि Tisf नि सेंट्रल इंचार्ज चिनि पिटर देबरमा दङ चिनि Tisf नि इंचार्ज चिनि दा डेविड मुरासिं दङ आगरतलानि कन्वेनर उत्तम त्रिपुरा दङ जिरानिया साब डिविजननि कन्वेनर रविन्द्र देबरमा दङ बनो खबै गोबांमा प्रेस मिडिया रगु फाइमानजा फाइजाक जों बेलायकेनो हामबायाफोर नंनि बिसिंथि चिनि लुकुरंनो चिनि तिनिनि अ कक्तमानो तुना बागै नंथाने बेलायकेनो आं खाबाय खुबाय नंथाने आं एपिल खायो हामबाय।